देहायारि हिसाबै मोदोम हिसाबै मारियामनि गोरबोजों सारिजानाय लोगो लोगोनो संसारनि मानसिफ्रा नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आंनि जिबनावबो नोंथांमोनजों मोगा मोगि नुनो मोननाय मोनसे खाबु जानायनि थाखाय आं बिफा इसोरखौनो रोजा रोजा साबायखर बावबाय। बेनिफ्राय आंनि सिनायथिखौ मैयानो अलरेडि होखाबाय। आं उदालगुरि सार्केलनि उदालगुरि सार्केल कमिटिनि सानडे स्कुल बर्डनि कनभेनर आरो सिनस्कुल सेन्टारनिबो कनभेनर। बेनिफ्राय आं मोनसे स्पेशल रंजानाय मोनदों जि बर्षानि फुंखा इउटुब चेनेल बेखौहाय सालायो ब्रादार आदा बिथांखौ सैथोनि लामा बेखौ आं इउटुबावसो नुबाय थायोमोन मोगा मोगि आं सानदोंमोन जोंनि नैसिनिखा होननानै खारन माबायाव नायो डिसक्रिपसनफ्रावहाय बेनिफ्राय मोगा मोगि दिनै लोगो मोनफिननानै आदाखौ नुनानै जोबोद रंजादों आरो बे नोंथांमोननि मण्डलिनिनो जायहा फालक दा आलासि जाहैनानै दं बिथाङाबो इसोरनि गोथां रावखौहाय बिदि इउटुब चेनेलनि गेजेरजों लाबोयो। दानि जुगावहाय जोङो बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव जोङो गावखौ गोरोबफा होनानै पृथिबियाव इसोरनि रावखौ फोसावनो रोंनायाबो मोनसे आदब गोनां सुबुंनि मावनाय। दा जेखि जाथों मानो दिनैनि गोथां राव इसोरनि राव बेखौ बुंनो थाखाय आङो नोंथांमोनजों सायख'जाबाय। आं सासे उदायै अब्लाबो नोंथांमोनादि आंखौहाय मा क्वालिटिखौ नायनानै सायख'खौ आं मिथिया, खिन्थु आं फोथायदों इसोरा नोंथांमोननि जिउखौ आरो आंनि जिउखौहाय खौसे खालामनो गोसो जानायखाय बे खाबुखौ होबाय होननानै आं सानो। दा दिनैनि जि जोंनो फान्जायाव होजानाय बे फान्जायाव होजानाय बाथ्राखौ इसोरनि रावखौ जों फरायनानै खोनासंग्रोनि। बियो जोंनो होजादों। मैया मोनायाव जों जेखौ मोनदोंमोन बिनि एसे गोलावसिन दिनै बे लुकासनिनो गाहाम खोथानाय 2 बालाब 1निफ्राय लानानै 20सिम आंनियावहाय इंराजिनिसो दङ अब्लाबो फरायनोसै होननानै सानबाय आङो। ओमफ्राय आंनि उनावहाय फंबाय भजना बर' फरायनानै होगोन। जोङो लोगोसे इसोरखौ समायहोनो जों गसंनानै फरायगोन। लुकासनि गाहाम खोथानाय 2 बालाब 1निफ्राय 20 Luke chapter 2 verses from 1 to 20 आङो फरायदों जिसुनि मुङै जाथों। The word of Jesus. In those days, Caesar Augustus issued a decree that a census should be taken of the entire Roman world. This was the first census that took place while Quirinius was governor of Syria. And everyone went to his own town to register. So Joseph also went up from the town of Nazareth in Galilee to Judea, to Bethlehem, the town of David, because he belonged to the house and line of David. He went there to register with Mary, who was pledged to be married to him, and was expecting a child. While they were there, the time came for the baby to be born, and she gave birth to her firstborn, a son. She wrapped him in clothes and placed him in a manger, because there was no room for them in the inn. The shepherds and the angels. And there were shepherds living out in the fields nearby, keeping watch over their flocks at night. An angel of the Lord appeared to them, and the glory of the Lord shone around them, and they were terrified. But the angel said to them, "Do not be afraid. I bring you good news of great joy that will be for all the people. Today, in the town of David, a Savior has been born to you. He is Christ the Lord. This will be a sign to you. You will find a baby wrapped in clothes and lying in a manger." Suddenly, a great company of the heavenly host appeared with the angels, praising God and saying, "Glory to God in the highest, and on earth peace to them, the men on
whom his care would rest. When the angels had left them and gone into heaven, the shepherds said to one another, "Let's go to Bethlehem and see this thing that has happened, which the Lord has told us about." So they hurried up and found Mary and Joseph and the baby who was lying in the manger. When they had seen him, they spread the word concerning what had been told them about this child. And all who heard it were amazed at what the shepherds said to them. But Mary treasured up all these things and pondered them in her heart. The shepherds returned glorifying and praising God for all the things they had heard and seen, which were just as they had been told. आङो बिमाराव फरायगोन बे समाव महाराजा आगस्त बैसोरा खाजोना बोखांनो थाखाय रम रायजोनि मानसिफोरनि अनजिमाखौ लिरनो हुकुम होदों सूरियानि सासनगिरि कुरेनियासनि समाव बे मानसि गणना लाजेननाय जादोंमोन बेनिखायनो साफ्रोमबो मुं लिरजानो गाव गावनि फोलेरनि नोगोराव थांदों जोसेफआ गालिलनि नाजारेथ नगरनिफ्राय दाबिद राजा सारि जानाय जायगा जुदायनि बेथलेहेम नगराव थांदों मानोना जोसेफआ दाबिदनि जोलैनि मानसिमोन जोसेफआ हाबा खालामनो गावनि सोंखाजानाय मारियामखौ लोगोआव लानानै थांदों बे समाव मारियामा मोदोमाव थाखाबायमोन आरो बिसोर बेथलेहेमाव थानाय समाव मारियामा गथ' सारिनायनि समा जाफुंदों आरो मारियामा बियावनो गावनि बिसा गिबिखौ सारिदों आरो गथ'खौ हिस्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुदों मानोना आलासि न'आव जायगा गैलियामोन बेथलेहेम खाथियाव मेन्दा लावखारफ्रा हराव गावसोरनि मेन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन बे समाव सासे आरफुआ बिसोरजों हरखाब नुजाफैदों आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सोरगिदिं जोंफबदों बेखौ नुनानै बिसोरो गिख्रंदों नाथाय आरफुआ बिसोरखौ होनदों दागि आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों बे रंजानाया गासै मानसि मानिनिनो जागोन दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारिजाबाय बियो ख्रिस्ट फोरबो नोंसोरनि लागै फोरमाना बेनो सासे गथ'खौ हिस्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुनाय नुहैगोन बे समाव नुवा नुस्लाबा सोरगोनि दावहा नांग्राफोरनि हानजाया बि आफोजों लोगो लाफैनानै इसोरखौ बाख्नायनानै बेबायदि रोजाबदों सोरगोआव इसोरहा महिमा गोनां जाथों आरो बुहुमावबो बिखौ हामजानाय मानसिफोरहा सान्थि जाथों जेब्ला आरफफ्रा बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनलायदों थु जोङो बेथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जेखौ जोंनो रायथिबाय बेखौ नायहैनि बिसोरो हाखु दाखु थांनानै मारियाम जोसेफ आरो नावद्रायाव फुथुनानै दोननाय गथ'खौ नागिरनानै मोनहैबाय लावखारफ्रा जेब्ला गथ'खौ नुहैयो अब्ला गथ'नि बाथ्रा आरफनि खोथानाय मानिखौ बिसोरनो रायथिदों लावखारफोरनि रायथिनाय बाथ्राखौ खोनानानै साफ्रोमबो सोमोनांदों नाथाय मारियामा बे गासै खोथानाय बाथ्राफोरखौ गोसोआव लादों आरो गोथौवै सानबाय थादों आरो लावखारफ्रा आरफनि गावसोरनो रायथिनाय बायदि गासैखौबो नुनो आरो खोनानो मोनखानाय इसोरखौ बाख्नायै बाख्नायै थांफिनदों जिसुनि मुङै आमेन इसोरनि गोथां रावखौ लाबोनायनि सिगां दोंसे मेथाइ खनग्रोनो सानबाय प्रेक्टिस गैयाब्लाबो kita udah beda, apa nih?
मेथाइखौ बेबायदि लिरनाय जादों जाफुंबाय बुंनाय बे रावा बिमा गिबि हबानि समाव जाफुंबाय बे रावा नाबिफोरजों बुंथि जानाया जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैगोन बेनि गिबि इसोरजों मोनसे होजाखानाय मानसिफोरनो इंगित होजाखानाया हबानि समावनो जाखादोंमोन जेब्ला एडेन बागाननिफ्राय होखारहरनाय जादोंमोन आदम आरो हवामोनखौ बे समाव हवाखौ आरो जिबौखौ इसोरा जेब्ला सावहोदोंमोन बेयावनो बेखौ मानसि माहारिनि थाखाय आवगाय मोनथिहोनाय बायदि जाखादोंमोन जे आङो नोंनि फिसा एबा नोंनि जोलै आरो जिबौनि जोलैनि गेजेरावहाय सुथ्रा सुथ्रि जालायहोगोन नोङो बिनि आफादाव सुगोन बियो नोंखौ खर'आव गाख्रेबगोन होननानैहाय आरो मारियामखौ होनदोंमोन जे बे इन्डिकेट खालामनायजोंनो मारियामनिफ्राय सासे बै जिबौ महर सैतानखौ फेजेननो फैगोन बेखौ बे बाथ्रानि गेजेरजोंनो फोरमायनाय जादोंमोन बेनिखायनो जोंनि बिफा इसोरनि सारि जानाया ओरैनो जानाय नङा बे बिफा इसोरनि गावनि परिकल्पना खालामखानाय मोनसे जाफुंसारनाय बारा मोजां जायाखै होनबाबो जासिगोन Alamannya kurang ya nanti. जाफुंबाय बुंनाय बे रावा बिमा गिबि हबानि समाव जाफुंबाय बुंनाय बे रावा नाबिफोरजों बुंथिखानाय जाफुंबाय बुंनाय बे रावा बिमा गिबि हबानि समाव जाफुंबाय बुंनाय बे रावा Bersama
इसोरनि बाथ्राखौ बुंनायनि सिगां आरज खालामो। Heavenly Mighty Holy Father, thank you so much for your love and your providence, Lord Jesus. That been so kind to us that though we are unworthy to live on this earth, thy grace has been sufficient to us to make us still existing on this earth. Because, Lord Jesus, thou hast done it. Great wonders of wonder, Lord Jesus, for humanity. For Lord Jesus, thou thyself hast come on earth to give thyself to save our lives. Yes, Lord Jesus, as the best gift ever one can expect. Oh Father, right now, come and bless us and tell us thy word, Father, so that we are able to learn from you the things which we need to be enlightened with. Yes, Father, thus come and bless us. Lord Jesus, use me as one of your instruments so that I can bring thy word to these people of thine. And Lord Jesus, let us be blessed on this blessed, great day of thy birth anniversary. Holy Father, come and bless us, guide us. I commit this short prayer in the name of Jesus. Amen. जोंनि दिनैनि जे गाहाम बाथ्रा बेयो जिसु ख्रीष्टआ बे पृथिबियाव बोरै सारि जाफैनाय बेनि जारिमिन बेखौहाय जों मोननो हायो। नाथाय आङो मैयानो बुंखादोंमोन जे आङो टपिकखौ एसे गुबुन रोखोमनि लागोन होननानैहाय। दिनैनि टपिकखौ आङो बिसेसकै गोथार स्क्रिप्टनिफ्राय लानो गोसो जादों। गोथार स्क्रिप्टआव जोंनो मोनदोंमोन बाथ्रानि बिसय
जोंनावहाय मोनब्रै गाहाम बाथ्रा दङ आरो माखासे गोथार स्टिकफोर दं बे गाहाम बाथ्रानि गेजेराव जनजों लिरजानाय बे जेनिखि गाहाम बाथ्रा बे जनजों लिरजानाय गाहाम बाथ्राया जिसु ख्रीष्टनि सोमोन्दै क्लियार मोनसे पिक्चार होयो दाउसिनफोरनि गेजेराव इगल दाउआ खुरुवा दाउआ बिनि मेगना थोंगोरसिन गोजौफ्राव थानानै हायाव थानाय फिसा मुवाखौ स्रा स्रा नुनो हायो बियो क्लाउडफ्राव जोंबाय थानाय सानखौ नायनानै बे मोनहानाङा बेखौ नुनो मोनो थिग बेबायदिनो गोबां लिरगिरिफोरनि गेजेरावहाय ज'हना इसोरखौ एबा जिसु ख्रीष्टखौ बियो जोबोद खाथि जोबोद माने गुबै नोजोरजोंहाय गुबै नुथायजों नुनानै हमदांनो हादों आरो इसोरा सोर जिसु ख्रीष्टआ सोर बिसोर सानैनि गेजेराव बा मा रिलेसन दं बेखौहाय क्लियारलि जोंनो होयो बेनिखायनो बे क्रिसमासनि अकेशनाव क्रिसमासनि बेबायदि मोनसे खाबुआव जोङो इसोर आरो जिसु ख्रीष्ट बे गुबुन गुबुन मुवा नामा बा जिउ नामा ना बेयो मोनसे बे खोथाखौ क्लियार रायलायनो हायो आरो लोगोसे जिसु ख्रीष्टनि गेजेरजों इसोरनि बे पृथिबियाव मावनाय हाबाफ्रा मा मा आरो बोरै जोंनि दैनन्दिन जिबनावहाय बियो गोहोम खोख्लैनानै दं बेखौ नायनो जों हायो बेनिखायनो आं टपिकखौ एसे बेलेग रोखोमनि डिजाइन खालामदोंमोन आं बेखौहाय मैया एसे फरायथिनानै होदोंमोन आं बेखौ फरायफिननो सानबाय Logos, the word, is the reason of everything we wear, we are, and we will be doing as a men and women in this world. बर'आव बेबायदि राव सोलायजागोन बेखौनो Logos जायखौ जों बाथ्रा होननानै बुङो बेनो मानसिनि आवगोलाव आरो दायो आरो इयुनावबो मावनाय हाबाफोरनि जाहोन बे खोथाखौनो बेस खालामनानैहाय आं बुंनो सानदों जागायजेननायावहाय इसोरा दङमोन आरो बियो जागायजेननायनि सिगांनि इसोरा बेहा जागायजेननायबो गैया जोबनायबो गैया खारन बे इसोरखाय स' जागायजेननाय बाइबेलाव जेब्ला बुंदों जागायजेननाय 1:1आवहाय जागायजेननायाव बाथ्राया दंमोन माने इसोरजों लोगोसे खौसेमोन मोनसेखामोन इसोरखामोन स' नैबे बाथ्राखौहाय बे बाथ्राया जागायजेननायनिफ्राय दंखायो आरो दिनै बे बाथ्राया जोंनि आखायावहाय बाइबेल महरै दङ जायहा फोथायो बियो बेखौनो जों इसोर होननानै बुंनो हायो जिसु होननानै बुंनो हायो जिसुनि राव होननानै बुंनो हायो इसोरनि राव होननानै बुंनो हायो आरो जै बे नैबे इसोरनि राव बाइबेलनि गेजेरजों दिनै बे पृथिबिया थावरायनानै दं नों आं थांनानै दं बेखौनो जों दिनै रायज्लायनो थांगोन We will be discussing that it is the Logos, the Word of God, that has been sustaining the world. पृथिबिखौहाय जोर होबाय थादों सोलिहोबाय थादों It's in the hand of God through His Word that God may destroy one that is world. बे इसोरनि रावजों बे पृथिबिखौ जेरै सोरजिदोंमोन बे एखे रावजोंनो बे पृथिबिखौ सानसे समाव इसोरा गैया खालामगोन एबा नष्ट खालामगोन स' बेखौ लानानैनो बे टपिकनि सायाव आङो मा होनो सावरायनो लादों एबा सानदों सानडे स्कुलनिफ्राय बुंहरगोन मानसिहा जिफोर दङ गावजों लोगोसे ना मानसि जाबाय थांनानै थानायावहाय मानसिजों थाफानाय जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मानसिजों थाफानाय मानसिनि एंगार हायै मोनसे इसोरनिफ्राय होनाय जि दान बियो मा Yes जिउआ गोबां जिउआव फैबाय गोबां जिउ थैलांबाय
नाथाय आङो एन्सारखौ बुंनोसै बे जाबाय राव जिब जुनार गोबां जिउफोरखौ इसोरा सोरजिदों दा मानसिखौहाय बियो खुगानि राव लेंगुवेज सोदोब बाथ्राखौ होना होदों जि सोदोब एबा रावखौ लानानै मानसिया जागायजेननायनिफ्राय दिनैसिम थोरफो थोरफो फिरिनाव फिरि बे रावखौनो बाहायनायनि गेजेरजों बे रावखौनो लिरनायनि गेजेरजों बे रावनि गेजेरजोंनो गावखौ गाव फोसाबनायनि गेजेरजों सोदांनायनि गेजेरजों थुनलाइ आरिफोर सोरजिनायनि गेजेरजों सिभिलाइजनिफ्राय सिभिलाइजेसन फैयै फैयै दिनैसिम दं आरो बे पृथिबि जोबजासिम बे रावानो मानसिखौ सास्टेन खालामनानै लाखिनाय मोनसे इसोरनि होनाय जोंनि गिफ्ट बे महरै बे रावा जोंजों लोगोसे थाबाय थागोन आरो बे रावजोंनो पृथिबिखौहाय इसोरा सोरजिदोंमोन बे रावानो दिनैहाय जोंनि गाहाम बाथ्रा खोन्थायो जहननि 1 अध्यायनि 1-2 पदखौ 1नि 14खौ फरायब्ला मोनगोन सासे अननानै फरायहरलाय सासे जहननि 1नि 14खौ सासे अननानै फरायहरलाय जहननि 1नि 14 आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारिजानायनि बिफांनिफ्राय मोननाय समायनाय बादि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुयो Yes आरो बाथ्राया बेदराव सोलायफैबाय The word turned to flesh and he is none but God himself जि राव बे रावखौ लानानै इसोरा पृथिबिखौ सोरजिदोंमोन बे रावा इसोरजों लोगोसेमोन बेयो गावनि इसोरखामोन दिनै बे क्रिसमासनि गेजेरजों जिसु ख्रीष्ट महरै बियो पृथिबियावहाय बेदर एबा मानसि बेबायदि बे जोनोम लाफैदों Jesus is the logos that has come down to the earth and the mind of God became a person. जिसु ख्रीष्टआनो इसोरनि इच्छा इसोरनि गोसो मानसि महराव We are able to know what the will of God is through Jesus Christ. ख्रीष्ट जिसुनि गेजेरजों इसोरनि गोसोआ मा बेखौ जों नुनो मोनो मोनदांनो हायो बुजिनो हायो इसोरनि गोसोआ ख्रीष्ट जिसु महरै सासे मानसि जानानै बे पृथिबियावहाय जिउ खुंनायनि गेजेरजोंहाय मानसिनो फोरमायबाय I love you so much there is no limit no condition जोबनो गैयै आङो आंनि सोरजिनाय सुबुंफोरनि सायाव अननाय आंहा दं बेखौहाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों गावनि गोसो गावनि साननायखौ मानसिनो जिसु ख्रीष्टआ फोरमायदों बेखौहाय जों मोननो हायो Your spoken word is alive this is the Kendra story बयबो बुंनो हायोना आं दायो रायलायबाय थादों आरो नोंसोरबो रायलायो जों जोनोमनिफ्राय रावखौ रोंनानै फैयाब्लाबो जों बेखौ खिन्थु बिमा बिफानि गेजेरजों मोनबोफायो आरो बे रावा जोंखौहाय डेभेलप जाहोनाय डाउन जाहोनाय बिनि सायाव माने बे रावनि सायावनो जों गोबां सोनारो जायनो बांसिन लेंगुवेज रोंगौ बेनो बांसिन डेभेलप बेबायदि आरो जायनो बे लेंगुवेजखौ मोजां बाहायनो हायो बेहानो बांसिन मानसिफोरजों गनायजानाय मिथिजानाय नाजावजानाय बेफोरबायदि जायो So बे रावा गोथां आं दि रायलायदों बे बुस्थुआ गोथां बुस्थु It's alive बेनिखायनो ज' मा खालामनो हायो बे रावनि गेजेरजों जोङो फोजोबस्रांनो हायो धंस खालामनो हायो आरो बे रावनि गेजेरजों जों लुखांनो हायो जोङो
सोरजिनो हायो नङा होमबा सोरखौबा नोङो जुदि बे सालायजों रावजों जुदि एसे गाज्रि बुङोब्ला नोंखौ ओरैबायदि राग जोंगोन ओरैबायदि गाज्रि नोंखौ मोनगोन जे नोंनि जिबनखौ बे नस्थ' खालामनोबो हागौ बेबायदि पावार बे रावहा दङ बे रावखौ नों बाहायनानै नों मोजां मानसिखौ बुजायनो हायोब्ला जाय मानसिया थैनायनि लामायाव थांबाय बे मानसिनि जिउखौ नों लुखांफिननोबो हागौ होमबा बे रावा गोथां नंगौना नङा बे रावजों खामानि मावनो हादोंना हायाखै जोंनि भारत हादरावहाय जोंहा पार्लियामेन्ट दंना बे पार्लियामेन्टआव जों थिनहरनाय एमएलए एमपिफ्रा थांनानैहाय बे रावखौ लानानै गावसिनि इन्टेलिजेन्सजों गावसिनि थट्सफोरखौ बे रावनि गेजेरजों फोरमायनानै गोबां आर्गुमेन्ट खालामलायनानै ल' बानायो आयेन बानायो आरो बे आयेनखौ खानानै हादरनि मानसिफोरखौहाय सासन खालामो खुङो ना बेजोंनो हादरा सोलिनो गोनां जायो जों बयबो मिथिगौ ना बेबायदिनो सरकारा जुदि माबा मोनसे गाज्रि नीतिफोर लाबोदोंब्ला माबा मोनसे गाज्रि प्रभाब गोनां गावनि माने सामलायजानाय राइटफोरनि गेजेराव लाबोदोंब्ला बेखौ पाब्लिकफ्रा खौसे जानानै होसोखावनानै डेमनस्ट्रेट खालामनायनि गेजेरजों बेखौ जुदि प्रटेस्ट खालामोबा सरकारा सावरायनो गोनां जायो सानफिननो गोनां जायो आयेनफोरखौ सोलायनो गोनां जायो ना बेबायदिनो जोङो जोंनि रावफोरनि गेजेरजोंहाय बिमाफोरा रावफोरनि गावसोरनि रावफोरनि गेजेरजों गाव गावनि गथ'फोरखौ बोसोन होयो मोजां बोसोन होयो आरो बे बोसोनफोरखौ लानानै गथ'फ्रा मोनसे बान्दोनि सिङाव थायो बाबु नानि बिदिखौ बुंनो हामा बिदि थांनो हामा ओरै खालामनो हामा बे रावजों बान्दो खालामनानै मोनसे डिसिप्लिननि सिङाव जों दोनो होमबा बे रावा गोथां नंगौना नङा बे रावजों खामानि मावनो हायो ना हाया जिखुनु जोङो साननो हायो जिखुनु खामानि दामानिनि थाखाय जिखुनु प्लानिंफोरनि थाखाय बे रावानो मोनसे जोंनि वेपन बायदि बाहायजायो बे आगजु बायदि बाहायजायो फंसे रावै बुंनो थाङोबा word rules everywhere बाथ्रायानो रावानो जेरावबो रुल खालामो एबा सामलायो खुङो रावनि गेजेरजोंनो जों खुंजायो बै समावबो ग्रीकफ्रा बेबायदि गोबां बिसोर ग्रीकफ्रा गोबां साइन्टिस्टफोर दङ गोबां माने दार्शनिकफोर दङ बिसोरनि जिउआवहाय कुइसनफोर गोबां दंमोन आरो बे रावखौ लानानै बिसोरो बिराद मा होनो गवेषणा खालामोमोन गोबां सिन्था खालामोमोन बिसोरो सोङोमोन what keeps the stars in their course बे जि हाथरखिफोर जों नुहुरदों गिदिर गिदिर ग्रह नक्षत्रफोर बिसोर जे गावबागाव जायगायाव दङ मोनसेया मोनसेजों कानेक्टेड नङाबाबो गावबागाव हेंगिं अबस्थायाव आलायनाय अबस्थायाव बेजों नङाब्ला माबा मोनसे बेलेन्स गोजानावहाय दङ आलदा बिदाहै गावबागाव पजिसनाव दङ बिदि थाबाय थायो दलर गावबागाव जायगायाव गावबागाव सिस्टेमाव सोलिबाय थायो बेखौ मबेया खालामो मबेया दोनो बेखौ बिसोर सोङोमोन माने मोनथिनो हास्थायोमोन what makes the tides even flow लैथोआव जेनिखि ढौ जाखांनाय बियो खेबसेबा गिदिर देरबोयो खेबसेबा हारसिंनो मा होनो सेमलाङो बेखौ सोर खालामो माजों बे जायो बे कुइसनफ्रा बिसोरनाव फैबाय थायोमोन what makes day and night come in unalterable day सानफ्रोमबो जे हरनि उनाव साननि उनाव हरनि उनाव सान मालाबाबो एक्सिडेन्ट जाया माने दिनै हर जानो बावा बा थालाङा सान जानोबो थालाङा बे ग्रोब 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 साननि उनाव हरनि उनाव सान बे जाबाय थायो बेखौ माया खालामो ना बे सुबुंफ्रा बिसिनाव दंमोन आरो गोजां बोथोरनि उनाव गोलोम बोथोर गोलोम बोथोरनि उनाव गोजां बोथोर बेबायदि सिजनफ्रा ग्रोब ग्रोब जों गोजां बोथोराव सिन्था खालाम ओरैबायदि रानखांनो जायगाफ्रा
बिसेसकै मालाबा मार्च एप्रिलफ्रावहाय आरो अखा जिबनाव हानाय नंला आं बिदि नुयो आरो अख्रांफ्राव एखे जोमैयानो एसेबो दाखासेबो गैया आरो फैगोननि सम्भाबनाबो गैया नाथाय थिग बोथोर जाबोनानै सोनाबनिफ्राय बार बारबोबाय जोमै लाबोबाय अखा हाबाय दैज्लां फैफिनबाय बबेनिफ्राय फैखो दैया जों आसरित बे माबोरै जायो बेफोर बोरै जायो बे सिस्टेमा बोरै सोलियो नैबे कुइसनाव दङमोन आल्टिमेटलि बिनि एन्सारा जाहैबाय God sustains everything. All things are controlled by the logos of God. गासैबो इसोरनि रावजों कन्ट्रल जानांनाय इसोरा बुंदों स्रां जा स्रां जादों नख्रां आरो हा आलदा आलदा जा लोगो लोगो जादों लैथोफ्राव नाफोर जा दावबायग्रा जिब जुनार जादों बिफां लाइफां फिथाइजों जाबजों जिब जुनार जादों माने इसोरनि बाक्य इसोरनि राव बे रावा लोगो लोगो माने खामानि जायो एक्शन गोदान मुगाजों नुनो मोनो लाजार ओंखारबो थैखानाय मानसि सानब्रैसिम सौबाय थाबायबोदों स्रि फाननायनो मा बे रावा गोथांखाय लोगो लोगो बेखौ थांहैबाय दिनैबो जों नुनो मोनो ख्रिस्ट' जिसुनाव फोथायनाय लानानैहाय माबायदि जब्राफोरखौ सिखायो जिसुनि मुङै बुंदों नों थाबाय लेंग्रा बासा लोगो लोगो थाबाय बे रावानो बै समाव इसोरा हाथरखि नख्राफोर सोरजिबाय होननाय समावनो बे गावबागाव सिस्टेमाव इसोरा सोरजिखाबाय आरो बे गावबागाव सिस्टेमा इसोरनि बे बाइकआव थाबाय थानायखाय बे बाइकफोरखौ हमथानानै दोनदों ओइ नों बे गोजौआव थाबाय था बे थाबाय थानांगोन बियो खारन बे इसोरनि रावना बे रावहा बोलो दं जोंबोथ' आसरित बे पृथिबियाथ' गल बेथ' गिदिंबाय थायो जों मालाबा ओरै उल्थाबो जायो जों मानो गलाङा जों मानो गोग्लैया जों ओरैनो गोजौआव बायदि सानो नाथाय बे पृथिबियाव उल्था बाल्था जायोना खिन्थु मानो गोग्लैया मानो बोगथामा गोहो निउटना बोगथामा गोहो बे बुहुमा बोगथामा गोहो थानायखाय बियो फिथाइ सामथाइ बा जिखुनु बुस्थुफ्रानो लिरथाय गोनां नङा ओरै गलाङा खिन्थु बुहुमावनो गोग्लैयो हायाव गोग्लैयो बेखौ बे निउटना गावनि रावखौ दिहुनदों बे गासैबो इसोरनि रावजों जाजानाय आरो बे इसोरनि रावा बे बुस्थुखौ बेबायदि जाहोबाय थायो सास्टेन खालामनानै लाखिबाय थायो बै रावा जि रावा मा होनो जिसु ख्रिस्ट' महर लाबोबाय दा बे लगस बिकेम मेन मानसि जाफैबाय जिसु ख्रिस्ट' महरैहाय वाज बिफोर द वर्ल्ड बिगेन पृथिबि जानायनि सिगां बे दङमोन बाय इट एभ्रिथिं वाज मेड बिजों गासैबो सोरजिजादोंमोन इट इज द माइन्ड अफ गॉड बेनि इसोरनि गोसो हैज पावर क्रिएशन एंड चेंज बियो सोरजिनो हायो आरो सोलायहोनो हागौ makes the universe in its order and exists and it is as they are बे पृथिबि बा बे विश्व ब्रह्मांड पृथिबिनि अनगायैबो जि दङ गासैबो बे विश्व ब्रह्मांडआबो बे रावनि गेजेरजोंनो बे सिस्टेमाव सोलिनानै दं By it, God judges people. बे इसोरनि रावनि गेजेरजोंनो मानसिफ्रा सायजायो मोजां गाज्रि बेखौ सायो ग्रान्ड सेलवेशन बे इसोरनि रावानो मानसिनो मा बासायजानाय होयो परित्राण होनो हायो and this word is among us in the form of Bible बे इसोरनि रावानो दा जोंनि गेजेराव दं बाइबेल महरै बेखौनो आङो फोरमायनो सानदों जानो हागौ साबजेक्टआ एसे गोरा जालांदों ना खायफा बुजिनो हायाखै ना एसे गोब्राब जादों ओंखायनो एसे गन्डगोल खोनादों दा जि जादों माने साबजेक्टखौहाय जों एसे सिन्था खालामनि जों नायलांनि बेखौहाय जों मोनसे नायलांनि आरो दिनै एसे नायलांनि नाम्बार 1 जाबाय word become a man बै रावा
जि रावजों पृथ्वीखौ सोरजिदोंमोन बे रावा मानसि जाफैबाय 100% मानसि 100% मानसि जिसु ख्रीष्टआ 100% मानसि at the same time he is 100% God 100 जौखोन्दो बियो मानसि आरो 100 जौखोन्दो बियो इसोर बियो मानसि होननानै जोङो हमनो हायो it is clear from the fact that he had emotions बिहा आबेगफोर दंमोन जों जेरै मानसिनाव दङ बेबायदि बिहा fear he had love he had anger माने राग जोंनाय बिहाबो दंमोन मानसि हिसाबै बिहा अननाय दङ बेथ' इसोरनि केरेक्टारिस्टिकआनो अननायखा बेनिखायनो बे अननायथ' दंखायो गिनायबो बिहा दंमोन मानसिनाव जिसुफ्रा थायो बिनि एंगारखौ जों नुनो मोनो जेरुसालेमखौ जेब्ला बे फोसाबनो थांदोंमोन बे समाव बियो रागजों बोख्रां बोसि खालामदोंना गासै बायलाय फानलाय खालामनाय मुवा बेसादफोरखौ ना आरो बिनि फियार बिनि गिनायखौ जों नुनो मोनो क्रुसाव थांनायनि एसे मुहूर्त सिगाङाव बुंदों जि सैनांनायनि खुरैखौनो आंनो होबाय हायोब्ला नोंनि सैनांनायनि खुरैखौ आंनिफ्राय बोखार बबेखानि आंनि गोसो बायदि दाजाथों नोंनि गोसो बायदि जाथों आइखां बायखां जागोन बियो मानसि बियो इसोर मोनब्लाबो बे मानसि जाफैनांनायखाय सुग्रा बेहा सानाय दंमोन दानग्रा बेबायदिनो सैनाय दंमोन बेनिखायनो बेनाव बेफोरखौ नुनो मोनदों नाथाय बेहा मोनसे एक्सेप्शन दंमोन बेहा जों मानसिनाव जि बुस्थुआ दं बेहा मोनसेया गैयामोन जों मा मिथिगौ ना सोरबा बुंनो हागोन बेहा मा गैयामोन जों मानसिहा गासैबो दंजोबो बेहाबो दंजोबो मोनसे बेहा गैयामोन इमोशनफोरनि गेजेराव आरो जोंनि आबेगनि गेजेराव बुंनो हागोन सोरबा he had no hatred of any kind जेबो रोखोमनि बेहा मुगैनाय होननाय बुस्थु गैयामोन गाज्रि मोननाय मुगैनाय hatred बे बिनाव गैयामोन आरो जिसुनियाव बिनि अनगायै गुबुन माबाफ्रा मानसिनाव जिफ्रा दङ बेनाव बे गासैनाव दंजोबो बेनिखायनो बे 100% बियो मा होनो बियो मानसिमोन ना गोबां जों रिसार्च खालामबा जों नुनो मोनगोन जों अबजार्भ खालामबा नुनो मोनगोन बिनि लाइफ स्ट'रिफोरखौ नायबा जों नुनो मोनगोन जे बियो नों आं बायदि जायो थायो गोजांनायाव गुदुं सि गानो बेबायदि टाइप आरो जों जेरै खालामो बेबायदि खालामजोबनाय बे मानसि खालामनाय बेनिफ्राय बे 100% मानसिमोन 100% मानसिमोन होननानै जों बबेनिफ्राय मिथियो होनब्ला थैनाय मानसिखौ फोथांनो हादों मालाबाबो डाक्टरफ्रा बैद्यफ्रा गुबुन मानसिफ्रा थैनायखौ फोथांनो हाफेराखै जिसु ख्रीष्टनि सिगांबो हायाखै आरो उनावबो हायाखै सोरबा हादोंब्ला जिसु ख्रीष्टनि नाम लानानै बेखौ फोथांदों नाथाय जिसु ख्रीष्टनि नाम लायालासिनो जिसु ख्रीष्टनि सिगांबो रावबो हायाखै आरो इयुनावबो हानाय नङा बेबायदि इसोराल'सो बेखौ खामानि मावनो हागौ बेनिखायनो 100% बियो इसोरमोन मानसि सैनो हायि खस्थ'खौ नेवसिजानायखौ गाज्रि बुंजानायखौ मुगैजानायखौ बियो सहायनो हायोमोन खारन बे इसोर मानसिना सहायनो हानाय मोनसे लिमिट थायो बे लिमिटनि उनाव मानसिया सहायनो हाया रागा हमथानो हाया जायो नाथाय थैनायसिम बियो मेन्टा बायदि बियो बोलांजानानै खुसुरजों सोबजानायसिम मानसिनि जि गोसो इसिंनि मैला बे मैला गोसोजों मानसिखौ मुगैनाय बे मुगैनायखौ बियो नाजावनो लानो हादों जायफ्रा बेखौ जंजों सुदोंमोन बिनि मोखाङाव मुजुफुदोंमोन बिसोरनि थाखाय बियो आरज खालामदों आफा इसोर बिसोरखौ नों बिसोरनि सायाव दाय दाला मानोना बिसोरो जि मावदों बेखौ मिथिया बियो इसोरखायसो बेखिनिखौ हादों नों आंनो हागोन हाया असम्भव बेनिखायनो बै बाथ्राया जिसु महराव बे 100% मानसि जाफैदों बियो नाथाय एट द सेम टाइम बियो इसोरमोन इसोरब्लाबो संसाराव फैनायखाय बे हानि देहाखौ लानानै बे
मोनसे पर्दानि सिङाव थानाय बायदि बे बडिनि देहानि सिङाव थानायखाय बे माखासे लिमिटेशनफोरखौ नाजावनो गोनां जादों मानसिनि जिबनाव जि लिमिटेशन मानसिहा लिमिटेशन दं बे लिमिटेशनफोरखौ जिसु ख्रिस्टआ गावबो नाजावनो गोनां जादों मानसिनि देहाखौ नाजावनायखाय आरो बेखौ बियो मानसिफ्रा जेन' गावबादि जानो हायो बेखौ एग्जाम्पल जानो थाखायनो बे गासै मानसिनि लिमिटेशनफोरखौहाय बेयो गावनो सहायदों बेनिफ्राय सेथियाव बे जाहैबाय आरो नैथियाव जाहैदों The word was before God. The word was before the word began. पृथ्वी जायनि सिगांनो रावा दंमोन बेनि सायावहाय जहननि 1:2 फरायबा जों नुनो मोनगोन बेयावहाय बेबायदि बुंदों आं फरायनो सानबाय सोरबा बर'नि मोनोबा थाब फरायबाय मोनाखैने आंबो दा बर'नि सोरबा सोरबा फरायलाय 1:2 एकाव फरायनांगोन 1 आरो 2 1 आरो 2 आं फरायगासिनोमोन संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन आमेन ओके संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्राया दंमोन आरो बे इसोरजों लोगोसेमोन बे बाथ्राखौहाय जोङो क्लियारै मिथिनो मोनबाय पृथ्वी जानायनि जाहोनानो जाहैबाय the reason of this present universe or the world is word itself बे पृथ्वी जानायनि खारनानो जाबाय जिसु ख्रीष्ट as there is Christ there is the world if there had been no Christ there would not have been any world जुदि राव गैयामोनब्ला पृथ्वी जायामोन राव थानायखाय पृथ्वी जाबाय स पृथ्वीया इसोरनि दारै जानाय आरो बे बिनि आखायाव बिनिखायनो बेयो ना बेनिफ्राय थामथियाव जों नायगोन everything was made through it बे रावनि गेजेरजों गासैखौबो मावबाय होननानै बुंदों थिनियाव फरायबा मोननो हागोन through him all things were made बेनि गेजेरजों गासैखौबो सोरजिनाय जादों without him nothing was made that has been made जि जिफोरखौ सोरजिनाय जाबाय बानायनाय जाबाय मोनसेखौबो बेखौ नागारनानै अदेबानि जिसु ख्रीष्टखौ नागारनानै पृथ्वीनि मोनसेबोखौ सोरजिनाय जायाखै बाइबेला क्लियार खोन्थानानै होयो बेनिफ्राय जोङो फरायनो हागोन Christ is the mind of God revealed to us ख्रीष्टआ इसोरनि गोसो आं दहायनो बुंखाबाय बेखौ जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जों नुजाबोबाय ख्रीष्टआनो जाबाय इसोरनि गोसो बा इसोर बेखौहाय जोङो बुजिनो हायो He is the ultimate fatherhood ख्रीष्ट जिसुआनो जोंनि बे पृथ्वीयाव थानाय समाव जोङो जेरै मोदोमनि बिफा ख्रीष्ट जिसुआ जोंनि असे जिउनि बिफा बेखौ जोङो बिनि अननाय जोंखौ आदर खालामनाय जोंनि पाप निमाहा होनाय बिनिफ्राय जों मोननो हायो बियो जेब्लाबो जोंखौ निमाहा होग्रा बिनि अननाया सिमा गैया आरो जेब्लाबो जोंखौ जोथोन लायो आरो बे जोंनि बासायगिरि रावबो बिमा बिफाखौ माथो आङो आंनि खानायखौ दिनैसिम मोनसेबो सानफेराखै बाइबेला जोंनो क्लियारलि फोरोङो जे नोंसोरनि दोंफ्रोमबो खानायनि हिसाबा सानजाखाबाय बेबायदिसिम जोंखौ इसोरा जोथोन लायो जोंखौ खाथिर खालामो नाथाय जोंसो इसोरखौ जोङो रेसपन्स होआ जों इसोरखौ जों इगनर खालामो जिसुखौ जोङो फात्ता होआ एबा खाथिर खालामो नाथाय ख्रीष्टआ इसोरा जोंनि दोंफ्रोमबो खानायखौ सानखाबाय होननानै बुंदों गर सखानिख्रुइ बांसिन भेलु होननानै जोंखौ बुंदों बेनिखायनो इसोर हादि गावनि सोरजिनायनि सायावहाय बेबायदि अननाय दं बेखौ जिसु ख्रीष्टनि बुलिनि गेजेरजों
जों मिथिनो हाबाय ना ख्रिस्ट'आनो इसोरनि गोसो बेखौ ख्रिस्ट'आनो मानसिफोरनि लागै इसोरनि गोसो बेखौहाय जों मिथिनो हाबाय सासे अननानै फरायहरगोन 1 करिन्थनि 2:9 अननानै सासे फरायहरदो बेनिफ्राय सासे 1 जननि 1:9 फरायनो हागोन 1 करिन्थ 2:9 दे 2:9 लिरजायामोन बादि सासेबो नुयिफोर आरो खोनायिफोरखौ आरो मानसिनि मनाव जाखाङिफोरखौ इसोरा गावखौ अनग्राफोरनि लागै गासै थामथिम खालामबाय बेवहाय 1 करिन्थ 2:9 हाबिबि उनि इंलिशावहा who has known the mind of the Lord so as to instruct him इसोरनि गोसोखौ सोर मिथिगौ बिदिनो इसोरनि गोसोखौ सोर मिथिगौ जे बेखौ फोरोंनो हानाय इसोरखौ थोनफिननो हानाय सोर इसोरा बिदि सानदों बिदि माबादों बेखौ सोर मिथिनो हागौ But we have the mind of Christ नाथायब्ला जोंहा ख्रिस्ट'नि साननायफ्रा ख्रिस्ट'नि गोसोआ जोंनियाव दं अदेबानि ख्रिस्ट'नि गेजेरजों जों इसोरनि गोसोखौ जों मोनदांनो हायो बेखौहाय जोंनो बे 1 करिन्थ 2:9आवहाय फोरोंदों क्लियार जादों बेनिफ्राय 1 जननि 1:9आव बिबिदि बुंदों if we confess our sins he is faithful and just to forgive us our sins and to cleanse us from all unrighteousness जोङो जुदि जोंनि गोसोनि पापफोरखौ जों स्वीकार खालामोब्ला बे ओरैबायदि फोथायजाग्रा आरो धोरोमिया जे बे जोंनि गासै पापफोरखौ बे निमाहा होयो आरो जोंखौ अधोरोमनिफ्राय सुस्रायो जोङो बेखौहाय जेब्लाबो जोङो बे रिचुवेलनि समावहाय बुङो स' बे इसोरनि गोसोआ बेबायदि जोंखौ जेब्लाबो पापनिफ्राय गाज्रिनिफ्राय सोख'नाय बासायनाय बोखांनाय बेखौनो जों नुनो मोनो इसोरनि गोसोखौहाय बेनिफ्राय नेक्स्ट पइन्टखौ आं लानो नागिरदों that word has the power to create and restore बै रावानो इसोरनि राव बेयाव इन्टारचेन्जेबलि जानानै दं इसोरनि राव जिसु ख्रिस्ट' इसोर बे गासैबो मोनसेयानो बायदि जानानै दं जेरैहाय आं दा आंखौ माइकेल होननानै बयबो मिथियो आंनि ओंखारबाय थानाय रावजों आंजों सेपारेबल नङा बेखौ बोखारनो हाया थिग बेबायदिनो इसोरजों जिसु ख्रिस्ट'जों बा इसोरनि रावजों जिसु ख्रिस्ट'जों जों बेखौ सेपारेट जाया बे मोनसेयानो दा जों बुजिनो थाखाय जिहेतु बे रावानो बे पृथ्वीखौ सास्टेन खालामना लाखिदों नालाय बे रावखौ बेसिस खालामनानै जों सावरायनाय जादों दा बेनिखायनो मा बुंदों बै रावा अर्थात जिसु ख्रिस्ट'आ एबा जोंनि रावाबो जानो हागौ जों मोनदांनो हायो जे बेहा मा दङ इट हेज पावार टु क्रिएट बियो सोरजिनो हानाय मोनसे गोहो दङ एन्ड हेज पावार टु रेस्टोर मोजां खालामफिननो हानाय गाहाम खालामफिननो हानाय बेहा गोहो दं नामान राजाखौ बयबो मिथिगौ ना बेखौ जेब्ला इलिजामोन नामा मा होनो बे गुबुन देशआव थांनानै बेखौहाय सेगाजानो होदोंमोन आरो बेखौहाय इलिजा नाबिया 7 बार नोङो लोहाबहै होननायाव जि रावखौ होनानै हरदोंमोन फार्स्टआव बियो खोथाखौ मानियाखैमोन बेबायदियानो जोंनावनो मेरला दै दं जर्दान दैयाव आं लोहाबनो हायोमोन ना एफा गोजानाव फैनानै आं लोहाबला फैलायलायनांगौ नामा सोरबा जानो होननानै सानदोंमोन नाथाय बेखौ बुजायनायावहाय उनाव बिनि सोनाब बिलायनायाव बियो जेब्ला लोहाबनाय लोगो लोगो मा जाबाय बिनि एसेबां गाज्रि खस्थ' बेरामजों हमजानाय देहाया गथ' गोरलैनि बायदि बेसेबांबा मोजां गथ' गोरलैनि देहा जाफिनदोंमोन बियो
बे रावखौ मानिबायना इलिजा नाबिनि रावखौ मानिबाय फोथायबाय आरो लोहाबहैबाय लोगो लोगो सोमोनांथाव खामानि मावनो हाबाय रावा रेस्ट'र खालामफिननो हायो बे गोदान खालामफिननो हायो बे फोसाबफिननो हायो आरो it can create बियो सोरजिनो हायो बियो बे रावा सोरजिनो हायो if you are बे रावखौ सैतानाबो फोथायो इसोरनि रावखौ सैतानाबो फोथायो बेहा गोहो दं बोलो दं बेखौ फोथायो बिनिखायनो नोङो जब्रानि थाखाय आरज खालामनोब्ला बा माबा मोनसे सैतान होखारनो थाखाय नों आरज खालामनोब्ला बाथ्राखौ फरायग्रोनानै खालामोब्ला बे सैताना खारनो गोनां जायो सैताना जे जिसु ख्रिस्टनि रावखौ बिसास खालामो 100% फोथायो बेखौ जों मानिफ्राय मिथिनो हायो सोरबा बुंनो हागोन ना मा एग्जाम्पल दं 100% इसोरनि रावा गोथां होननानै सैताना जे फोथायो बिनि बाइबेलाव मा उइटनेस दं मा साखि दं सोरबा हागोन ना बुंनो माथाइनि सारि मोन नामा सार बे सैताना लानाया नोङो बे अन्थाइखौ बुं बेफोरो सिथाव जानाय बायदि मानोना लिरनाय दं अर्थात इसोरनि रावा दं शास्त्रआव लिरनाय दं जे बे माने नों बेखौ बुंब्ला बेयो माने सिथाव जागोन आरो जेब्ला बाथौनिफ्राय बाज्रुमफैदों जेरुसालेमनि मन्दिरनिफ्राय बाज्रुमफैदों होनदों लिरनाय दङ जेराव लिरनाय दं नोङो बाज्रुमोब्ला नोङो नोंनि हान्थुफ्रा जेन' सन्थमा बिनि थाखाय आबुफ्रा नोंखौ हमखांफैयो बाइबेलखौ बाव इसोरनि रावखौ मखस्थ' सैतानाबो दं आरो बेखौ फोथायो 100% बे फोथायो बिनिखायनो बे इसोरनि रावखौ लानानैनो बियो जिसुखौबो भाबाव बा गावनि खोथाखौ मानिहोनो बियो आनजाद लादोंमोन जों बे इसोरनि रावखौ लिटरेल हिसाबै 100% जों फोथाया जानो हागौ नाथाय सैताना 100% फोथायो बे रावाव बेसेबां गोहो दं बेहा बेसेबां बोलो दं सैताना मिथिगौ बेनिखायनो सोरबाफोर जब्राफोर जादोंब्ला बे जब्रानि रिलेटेड वर्ड्सफोर फरायनानै जों प्रार्थना खालामोबा बे बांसिन एफेक्टेड जायो सोरबाफोर भुत हमजादोंब्ला बे भुत होखानाय भार्सखौ लानानैनो जेब्ला फरायनानै प्रार्थना खालामगोन बेयो बांसिन खामानि गोनां जायो दिनै मानसियाबो बे रावा इसोरजों होजानायखाय मानसियाबो दिनै सोरजियो ना मानसियाबो दिनैहाय बानायो आरो बानायो सोरजियो आरो लुखाङो मानसियाबो ना खारन इसोरा मानसिखौ मा होनदों गावनि असे महराव दादों he created human being in his own image गावनि असे महराव दादों आरो गाव बायदि सोरजिदों बिनिखायनो इसोरा गिदिर सोरजिगिरि जोंबो फिसा सोरजिगिरि जोंबो फिसा इसोरफोर बायदि खारन गावनि इसोरनि महराव दानायखाय जों इसोरफोर बायदि ना जिसु ख्रिस्टआ मानसि जानो बे इसोर जानो हादोंब्ला जोंबो इसोरफोर बायदि जोङो फिसा सोरजिनो हायो फिसा बानायनो हायो फिसा लुखांनो हायो आरो बेखौनो इसोरा बे पृथिबियाव जोंखौ मावनो टेलेन्ट होदों स्किल होदों एबिलिटिस होदों आरो बेजोंनो जों इंगेज जानानै थानांगौ पृथिबियावहाय दिनै मानसिया ओरैबायदि दिहुनबाय जे टेक्न'लजिनि गेजेरजों जा दिनै जों बेफोरखौ नुनो मोनदों ना बेफोर बक्सफोरनि गेजेरजों आंनि रावा बिसोर मोनहैयाबाबो मोनहैयो मबाइलफोरखौ नों सान टिभिफोरखौ सान गारि घोड़ाखौ सान मानसिया गोबां सोरजिदों दिनैहाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स रबट ओंखारदों ना रबट मानसि बायदि खोथा बुङो रायलायो नोङो जुदि माबा मोनसे कुइसन जोंबा बे रिजनेबल साननानै बे एन्सारखौ राइट एन्सार होयो बेबायदिबो रबटबो दिहुनबाय मानसिया इसोरनि सोरजिनाय आरो मानसिनि सोरजिनायजों डिफारेन्सआ बेनो God create out of nothing whereas man create out of something इसोरा जेबो गैयैनिफ्राय सोरजियो
मानसिया थाखानाय मुवानिफ्राय सोरजियो जि इसोरनि होखानाय सोरजिनाय मुवाफोर बेखौनो बेनिफ्राय एसे माबाखौ जरायनानै माबानानै माबा मोनसे सोरजियो मानसिया कारण इसोरहा जेरै सोरजिनायनि नेचार दं मानसियाबो इसोर बायदि सोरजिजानायखाय बेबो मानसियाबो फिसा फिसा बिदि सोरजिनो हानाय बानायनो हानाय बेखौ मानसिनोबो इसोरा होनायखाय मानसियाबो हायो आरो दा बेनिखायनो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ बे पृथ्वीयावहाय राव महरै जोंनियाव दं आरो बे रावा मानसिनोबो होजादों आरो बे मानसिया बे रावखौ लानानै बेखौ बाहायनानै बेखौ गोबां रोखोमाव रिटन फर्माव आरो स्पोकेन फर्माव आरो इवन which is yet to come out जि रावफ्रा दासिम फैथ'वाखै फैगोन बेफोरनि गेजेरजों खामानिखौ मावो आंनियावहाय गाबोन मा राव फैनो हागौ माबा मोनसे बुस्थु आंनि मेगनाव नुनाय लोगो लोगो आंनो मोनसे थट्स फैगोन आरो बे थट्सआ बे साननाया बे राइट टाइमाव बे ओंखारगोन आरो बे ओंखारनाय लोगो लोगो बे राइट प्लेसाव थाङोब्ला बे राइट खामानि बेयो मावगोन बे पृथ्वीयावहाय गोबां माने रावफ्रा बुंफबनानै दं बे रावनि गेजेरजों पृथ्वीया सास्टेन जागासिनो दं बे राव होननानै बुङोब्ला दासिम आनस्पकेन वर्ड बेफोरबो गोग्लैयो पृथ्वीखौ सोरजिजानाय समावहाय इसोरा जि रावखौ दिहुनबाय बे रावफोरजों लोगोसे जि रावफ्रा फैबावनांगौ दं बे पृथ्वीखौ फैबावनांगौ दं बे रावफोरजों बे पृथ्वीया सास्टेन जानानै थानांगोन जहन बाप्तिस्माखौ जेब्ला सोङो नोङो सोर नों एलिजा ना मसे ना सोरबा नाबि बे होनदों आङो बै फोथारबारि गोरान फोथारबारियाव जि गाबज्रिबायनाय राव जे नोंसोर गोसो सोलाय इसोरनि रायजोआ खाथि जाबाय बै रावा आं ना बै रावा आं होननानै बुंदों स' बे रावफोरनि गेजेरजों इसोरा खामानि मावगासिनो दं पृथ्वीयाव खामानि माने दिनैहाय राव महरै बेयाव नोंसिनाव फालकफोर सोरजिदों फालकफोरनि रावनि गेजेरजों मण्डलीखौ बेंगासिनो दं दिनै बे इभान्जेलिस्टफोर दं गोबां स्पिकारफोर दं बे रावफोरनि गेजेरजों गोदोबो गोबां प्रफेट्सफोर नाबिफोरनि गेजेरजों इसोरा गावनि रावखौ मानसिफोरनो होयै मानसिखौ गावनाव लाबोनो सेस्था खालामदोंमोन ना बे रावा मानसि महराव फैनायखाय मोगा मोगि नुजाफैनायखाय गावनो बुलि जानायखाय बै रावखौ जों मानसि महराव मोननो हानायखाय दिनै जों साबसिन बुजिनो हादों साबसिन जों मोनदांनो हादों एलिजामोननि समाव बा गुबुन जेसायामोननि समाव बे रावा रावल'मोन जिसु ख्रिस्ट'नि खोथाखौ बुंदों नाथाय जिसु ख्रिस्ट'आ ओंखारथ'वाखैमोन इसोरनि रायजोनि खोथाखौ बुंदों इसोरनि रायजोनि खोथाखौ प्रेक्टिकेलि नुवाखैमोन जिसु ख्रिस्ट'आ फैबाय गावनो पृथ्वीयाव बोरै सोलिनांगौ बोरै सैसोनांगौ बोरै दुखु जानांगौ बोरै सहायनांगौ बे खोथाखौ गावनो बियो रावबाबो मानसि मोदोम हिसाबै सायखानाय नुजाफैनायखाय मानसिया बेखौ बुजिनो हाबाय मोनदांनो हाबाय बेखौहाय जों मोनथिनो हायो बेनिफ्राय it sustains the order of the universe आं दहायनो बुंखादों बेखौहाय फरायखाबाय आरो खेबसे उनाव फरायबावदों मैयाबो जों मोनायाव फरायदों आरो फरायबावदों एब्रायारिफोरनि 1:3 दिनैनि जि गोथारथि एब्रायारिफोरनि 1:3 औ इब्रायनि 1:3 आं फरायगोन जेसेनो मोनो बिजोंनो इसोरनि जोंब्लावनाया महिमाया नुजादों आरो इसोरनि नंथारगौ महरा बिनो गावनि बोलोग्रा बाथ्राजों संसारखौ लाखिदों सुबुंमारिखौ पापनिफ्राय गहोनायनि राहाखौ खालामनायनि उनाव बियो सोरगोआव बोलोग्रासिनथार इसोरनि आगदाथिं जनानै थाहैबाय बे मोनसेखौ फरायबावोमोन बेयावनो बे गावनि बोलोग्रा रावजों बुहुमखौ लाखिदों होननायखौ खेबसे फरायबावदों बाथ्राजों ने बिनिखौ फरायफिनना बिनो गावनि बोलोग्रा बाथ्राजों संसारखौ लाखिदों बेनो गावनि बोलोग्रा बाथ्राजों संसारखौ लाखिदों बेयाव संसारल' होनानै नाथाय एक्चुअल सेन्सआ बेनि ओंथिया जाबाय इउनिभार्स बर'आवहाय माने बुहुमा सार बेल' जायो नामाथाय मा होनो
अखमायाव विश्व ब्रह्मांड होननानै बुङो इंलिसाव इउनिभार्स होनो मा होनो बे जाबाय पृथ्वीनिफ्राय आरो बियन्ड बेवहाय जेरै सौरजगत दङ सोलार सिस्टेम जों दङ बे पृथ्वीया सोलार सिस्टेम 9 प्लेनेटजों बानायनाय बे सोलार सिस्टेम मेरला दं गुबुन गुबुन दं सानथ्रहायै दं बे गासैखौ लाफानानै विश्व ब्रह्मांड जायो इउनिभार्स जायो बे इउनिभार्सखौहाय गावनि बोलोग्रा बाथ्राजों बे सास्टेन खालामनानै जोरहोनानै बे लाखिगासिनो दं नैबे खोथाखौ बुंदों आरो जिसु ख्रीष्टआ मानो एक्जेक्ट इमप्रिन्ट अफ गॉड्स नेचर ईश्वरनि आखुथायनि बियो असे महर होननानै बुंदों The sun is the radiance of God's glory ईश्वरनि महिमानि रिफिनाय रे मानो रेखौ रेगा मा होनदों रे and the exact representation of his being ईश्वरादि ईश्वर गुबै ईश्वर माने ईश्वरथि बेखौहाय बे रिप्रेजेन्ट खालामफैदों बेखौहाय दिन्थिफुंफैदों फिलिपखौ बुंनाय बायदि नोंसोरो आंखौ नुवाखै नामा बिफाखौ दिन्थि मानो होननानै बुङो आंखौ नुनाय माने बिफाखौ दिन्थिनाय होननानै जहननि लेखायाव जेरैबायदि बुंदों बे जिसु ख्रीष्टआनो ईश्वरनि एक्जेक्ट महर बेखौ जों मोननो हायो बेनिफ्राय बे रावनि गेजेरजों मा जायो salvation comes through hearing the word of God ईश्वरनि बे रावखौ खोनासंनायनि गेजेरजोंनो बासायजानाया फैयो दा नैबे सारा खजेनमोननि सार नामा खजेन सारआ दा इउटिउबावहाय मा होनो मेसेज होगासिनो दं गेजेर गेजेर ना मैयाबो होदोंना सारा मोनसे बे रावखौनो बाहायदोंना बेखौ जाय जायगा खोनासंगोन बिसोरनि जिबनाव माबा मोनसे स्ट्राक जागासिनो दं कुइसन फैगासिनो दङ बे मानो बिदि जाखो मानो जाखो बे समाव जुदि बे रावा ग्रोब बेनाव नांहैयोबा बेजों जुदि टाच जायोब्ला लोगो लोगो एन्सारखौ बे मोनगोन ना बे मोननायजों लोगोसे गोजोननाया बासायजानाया माया बेयाव दं बे बुस्थुआ खोनानायानो बे मानसिखौ बासायजानायनि नामाव लाबोदों बेखौहाय रमनि बिलायाव 10नि सत्रआव मोननो हायो faith comes through hearing and hearing brings salvation फोथायनायनि गेजेरजों माने खोनासंनायनि गेजेरजों फोथायनायानो मानसिखौ बासायजानायाव लाबोयो बेनिखायनो ईश्वरनि राव बे बाइबेलाव जिसु ख्रीष्ट बुंनायफ्रा दिनैबो दाबो दङ बेखौ जों फोथायनो नांगौ बेनिखाय आं मोनथामसो पइन्ट बुंलांनो सानो just the people through it मानसिफोरखौ बे रावनि गेजेरजोंनो सायख'यो मोजां जादों ना गाज्रि जादों पापि ना मोजां बे रावानो नोंखौ सिनायथि होगोन आयनायाव नायब्ला जों जेरैहाय गावखौ नुयो बाइबेलखौ फरायोब्ला बाइबेलनि रावखौ खोनासङोबा बा जिसु ख्रीष्टनि बोसोनखौ जों खोनासंब्लानो आङो राइटआव दं ना रंआव दं बेखौ जों मिथिनो हागोन अन्नानै फरायहरगोन सासे फरायगोन ओरैथिंबो सानै बिनानावफोर फरायगोन सासेया फरायगोन जहननि 12नि 48 आरो सासे फरायगोन बे इब्रायारिफोरनिनो 12नि 26 12नि 26 ओमफ्राय जोंहा ब्रादारा फरायगोन माथाइनि 12नि 36 ब्रादारा फरायगोन माथाइनि 12नि 36 ओरै सिस्टारफोरनिफ्राय सासे फरायगोन जहननि 12नि 48 आरो सासे फरायगोन इब्रायारिफोरनि 12नि 26 जहननि 12नि 48 खौ जाया मोनबाय बे फरायगोन 12नि 48 होननाया जिनै बालावनि 48 आंखौ एंगारग्रा आरो आंनि बाथ्राफोरखौ लायिनि लागै बिखौ बिसार खालामग्रा सासे दं आं बुंनाय बाथ्राया बिखौ
जोबनायनि दिनाव बिसार खालामगोन। Yes, very clear. आं बुंनाय रावा जोबनायनि उनाव बिसोरखौ माने बिसार खालामगोन. There is a judge for the one who rejects me and does not accept my word. जायफ्रा आंनि बुंनायखौ खोनासङा, लाया एबा आंखौ रिजेक्ट खालामो. जिसु ख्रीष्टनि राव बियो. दा जिसु ख्रीष्टआ जोंजों लोगोसे गैया. जिसु ख्रीष्टआ नैबे राव महराव जोंजों लोगोसे दं. बाइबेलाव दङ, दाबो दं, नोंथांजों आंजों राव महरै माने जिसु ख्रीष्टआ दं. बे जिसु ख्रीष्टखौ गानदों आंखौ जाया नाजावा एबा आंनि बुंनायखौ आंनि रावखौ जाया खोनासङा, बिसोरखौ बिसार खालामग्रा सासे बिसारगिरि दं. आरो जोबनायाव बे रावनि गेजेरजोंनो आङो बिसोरखौहाय माने बिसार खालामगोन. बे रावानो बिसोरखौ बिसार खालामगोन. The very word I have spoken will condemn at the last day. बेवहाय इंराजियाव एसेबां क्लियार जासिनो. The very words जि रावफोरखौ आं रायलायबाय बा बुंबाय बे रावफ्रानो will condemn बिसोरखौ दुषि खालामगोन at the last day. जोबनाय दिनाव दुषि खालामगोन, दाय गोनां खालामगोन. जिसु ख्रीष्टनि बुंनाय रावफ्रानो बिसोरखौ दुषि खालामगोन. जिसु ख्रीष्ट दा बुंलायनो दरकार गैया. बिनि बुंखानाय रावफ्रानो बेखौ मानियै जादोंब्लानो बेखौ बिसार खालामगोन. Number 1, number 2 को दानिया फरायनो सासे बिनानावा 12:26 एब्रायारिफोरनि. Yes. बिनि रावा अब्लानो हाखौ सोमावबाय, आन्थाय बियो दानो बेबादिनो बानखाबाय. खनसेबाव आङो पृथ्वीखौल' नङा, नाथाय नख्राखौबो दुलुर खालामगोन. Yes. At that time his voice shook the earth, but now he promised once more, I will shake not only the earth but also the heavens. बै समाव न'नि आमोलाव लर्डमोननि आमोलाव जेरैबायदि मानसिनि थैग्लुंनाया जादोंमोन, जोबस्रांनाया जादोंमोन, बेखौ इसोरा खालामदोंमोन गावनि रावजों. आरो खेबसेबाव मा होनदों? बे पृथ्वीखौल' नङा, नख्रांखौबो दंस' खालामगोन. माने जोबनाय समाव गावनि रावनि गेजेरजों बे पृथ्वीखौ फोजोबगोन. बे खोथाखौ बेवहाय बुंदों. बेनिफ्राय जोंहा ब्रादारा फरायगोन माथाइनि 12:36. औ फरायगोन जिसुनि मुङै. नाथाय आङो नोंसोरनो रायथियो, साफ्रोमबो मानसिया साबधानै बुङै गावनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय बिसारनि सानाव हिसाब होनांगोन. Yes. But I tell you that everyone will have to give account on the day of judgment for every empty word they have spoken. साफ्रोमबो मोनफा मोनफा राव जायफोरखौ बिसोरो ओरैनो गोदाव सोराव बाहायदों, जि रावफ्रा खुनु भेलु गैया, जि रावफ्रा सोरनिबा जिबनखौ लुखांनायनि सोलायै डिस्ट्राक्शन लाबोयो, सोरनिबा जिउखौ फोजोबस्रां खालामो, नैबे रावफोरनि थाखाय मोनफा मोनफा रावनि थाखाय हिसाब होनांगोन होनना बुंदों. नों मा राव बुंबोनायमोन, बाथ्रा बुंबोनायमोन. बेनिखायनो रावा ओरैबायदि मोनसे एलिमेन्ट जाबाय मानसिनि जिबनाव. इसोरनिफ्राय बेयाव फैबाय, इसोरा गावनो रावखा. दा जोंनो बे रावा होजादों. बे रावखौ जों मोजाङै बाहायनो नांगोन, जिबन लुखांनायनि थाखाय बाहायनो नांगोन. अब्लासो इसोरनि हामना जानायखौ जों मोननो हागोन. बेनिफ्राय जोब्बायानो होनजायो पइन्टआ, बारा गोलाव गैला. मोनसे दङ लास्ट, बेखौ आं बुंनो सानदों. Still among us in the form of the Bible. आं दहायबो बुंखाबाय, दिनैबो बे रावा जोंनि गेजेराव बाइबेल महरै दङ. आरो बे रावा गोथां. बेखौ फरायस्राबावदो, जोंना ब्रादारा फरायसादो. इब्रायारिफोरनिनो 4:12. इसोरनि रावा गोथां आरो मावसोनो हाग्रा. बियो मोननै दाहार गोनां तुरवालनिख्रुइबो गोबांसिन. बियो इब्राय 4:12. Yes. इसोरनि बाथ्राया गोथां आरो मावख्रुबग्रा आरो फारनैबो दाहार थानाय थुंग्रिनिख्रुइ गोबावसिन. बियो मानसिनि गोसो इसिङाव हाबहैयो आरो बियो मानसिनि साननाय आरो गोसोनि हास्थायनायखौ मिथियो.
Yes. बयबो क्लियार जाबायना? बयबो जानो हागौ क्लियार जाबाय। बे गोथां रावा जोंजों लोगोसे दं आरो बे गोथां रावखौ जों बाहायनाय माने जों खामानि मावनाय आरो बे गोथां रावखौ लानानैनो दिनै जों पृथिबियावहाय जों प्रसार खालामनांगौ। जोंनि बर'दिन फालिनाया बेदर जानायजों मोजां मोजां गाननायजों जों गावजों गावल' मोसाग्लुंनाय रंजाग्लुंनायजों बे गुबै बर'दिन फालिनाय जाया। बबेखानि जोङो जिसु ख्रिस्ट' गावनो गुड निउस मिन्स गुड वर्ड मोजां बाथ्रा मोजां गाहाम खौरां बे गाहाम खौराङा सहैयै जायगाफोरसिम सहैहोनाय बुजियै मानसिफोरनो बुजिहोहैनो हानाय खालामनो हानायासो जोंनि बर'दिननि गुबै थांखि जानो नांगौ। अब्लासो बर'दिना साक्सेस जागोन। जिसु ख्रिस्ट'नि मेसेजआ स्प्रेड जायाब्ला बा जिसु ख्रिस्ट' गैयै जोङो जुदि जानाय लोंनाय गाननाय जोमनायनिल' थाखाय जों बर'दिन खुंदोंब्ला बे जोंनि बर'दिन खुंनाया बे इम्पथि बे खंख्ला बेहा अर्थ गैया। बबेखानि जिसु ख्रिस्ट'आ आंनि जिबनाव फैबाय जिसु ख्रिस्ट'नि रावा आंनियाव फैबाय बे रावखौ आं बै गुबुन सासे मोनहासयै मानसिनो मिथियै मानसिनो आं बोरै सहाहरनो बोरै खोन्थानो हानो बेसो जोंनि बर'दिन फालिनायनि मेन थांखि। जोंनिथिं आं नुदों आङो बोसोरब्रै नै देग्लायनि बोसोरबा जाबाय गामियावहाय आं माबा बर'दिन मोनजायाखै। बोसोरब्रै आं बेप्टिस्टफोरनावहाय थांनांबाय बिथांमोना आलासि हरदोंमोन आरो बेयाव बिथांमोना मोनसे ट्रेडिसन नुदों आरो बेखौ नुनानै आं मोजां मोनदों। बे जाबाय बिसोरो बयहाबो न'खरा गावबागाव न'खरा बिबान लाखायो जे हिन्दु न'खरखौ हांख्रायगोन आरो बयबो हिन्दु न'खरखौ हांख्रायो बिसोरो। बेनिफ्राय जेब्लाबो बिसोरो बर'दिनावहाय रेडि मा होनो बै माबाफ्रा आर'नाइफ्रा रेडि जाजोबखायो आरो बिसोरनि साक्सेसआ बेखौनो बिसोर सानो खैजन जिसुखौ मोनै मानसिफोरखौ ओइदिननि गिर्जायाव हाबहोनो हादों लोगो लाहोनो हादों बेखौसो बिसोरो साक्सेस होननानै सानो। बेनिखायनो बिसोरनि गिर्जायाव मिनिमाम बेबायदि बर' गिर्जानि समावहाय मिनिमाम साब्रै साबाया हिन्दु मानसिफोर हाबगोन आरो बर'दिन जानो लेंहरबाय बिसोरनो मोजां मोजां जाहोबाय आर'नाइफोरबो होबाय बेवहाय बरायबाय लोगोसे गिर्जा हाबनाय सम जाबा लानानै फैबाय बिसोर हाबाबो होनो हाला माबाबो होनो हाला आर'नाइ होबाय मेसेजखौ खोनासंनानै थांनांबाय आरो बेनो बिथांमोननि साक्सेस बेनो बिथांमोननि देरहासारनाय होननानै बिथांमोना सानो। नाथाय जोंनि गिर्जाफ्राव आं गोबां नुदों जोङो गावजों गावल' न'खर न'खर गिदिंनानै बा गिर्जानाव जोङो रंजाग्लुंनानै बेदर जाग्लुंनानै समखौ बर'दिनखौ जों फालियो। दा बै इसोरनि जिसु ख्रिस्ट'नि बे पृथिबियाव फैनाय इसोरनि रावा मा होनो दिनैहाय बे बर'दिननि गेजेरजों नोंथांनि गोसोआव आंनि गोसोआव माने स्थिति जाफैनांगोन आरो बेनो ख्रिस्ट'नि सारिजानाय ख्रिस्ट'नि रावा आंनि गोसोआव जुदि दिनै बे बर'दिननि गेजेरजों बियो आंनो बे दायित्व जिसु ख्रिस्ट'आ जि बुंबाय आंनो सोरगो आरो पृथिबिनि गासै गोहो मानिया होजाबाय बेनिखायनो आं नोंसोरखौ थिनहरो नोंसोर थांनानै बुहुमायाव बिफा बिसा गोथारसिनि मुङै आंनि सोलोंग्राफोर खालाम बाप्तिस्मा होयै आंनि रायजोआव लाबो होनाय बे दायित्वखौ जुदि नोंथाङा दिनै बर'दिननि गेजेराव मोनदांनो हादोंब्ला नोंथांनो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैदों होननानै सानो। बेदर हिसाबै मोदोम हिसाबै जिसु ख्रिस्ट'आ 2021 बोसोरनि सिगांनो जोनोम जाखांखाबाय दिनै राव हिसाबै नोंथांनि गोसोआव आंनि गोसोआव बोसोरफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'आ सारि जाफैयो आरो जों सारि जानो जायगा होनांगौ जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ जोंनि सिगाङावहाय जायगा होनांगौ आरो जोङो बेबायदिनो ख्रिस्ट'नि बाथ्राया जेन गोसारो ख्रिस्ट'नि गाहाम खौराङा जेन गोसारो बेखौ खामानि मावनांगौ। आङो फोथायदों जोङो
जिसु ख्रिस्टआ जे बुंदों जे he sent me to give the good news to the poor, tell prisoners that they are no more prisoners, tell blind people that they can see, and set the downtrodden free. Go tell everyone the news that the kingdom of God is come. बे जेसाया नाबिजों सिगांनो बुंजाखानाय जेसायानि 62 पदनि 62 अध्यायनि 1 आरो 2 आव जे बाथ्राया बुंदोंमोन बे सिगांनो बै समावनो लिरजाखादोंमोन जेसाया नाबिजों नाथाय सानसेखालि जिसु ख्रिस्टखौ जेब्ला लिरनो गोनांफ्रा बाइबेल फरायनो होदोंमोन थराखौ फरायनो होदोंमोन बै समनि गोजाम फरायखौ फरायनो होदोंमोन बे समाव जिसु ख्रिस्टआ बेखौ फरायनो मोनखांदों आरो जि बाथ्राया बै समावनो ओंखारखानाय बाथ्रा बेयो जै दिनखालि जिसु ख्रिस्टजों बुंजादों ओइ दिनखालि बे गोथां जानो गोनांमोन बे इलेक्टिभ बायदि जानानै दंमोन जिसु ख्रिस्टआ जोनोम जानानै देरनानै लावनानै जेब्ला परिसरजायाव ओंखारो मिनिस्ट्रियाव ओंखारो आरो गोथार गिर्जायाव एबा बिसोरनि समाव सिनागग होनोमोन बे जुदायारिफोरनि गिर्जायाव बिसोर बे गसंनानै जेब्ला बे बाथ्राखौ फरायनो मोनो अब्लानो बै फैखानाय रावा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बे गोथां महर लाफैदों दिनै बे बाथ्राया जाफुंसारबाय होननानै जिसु ख्रिस्टआ गावनो डिक्लेयार खालामदों दे अब्ला जिसु ख्रिस्टआ ओरैबायदि बेबायदि गाहाम बाथ्राखौ मान फोसावनो थिनहरजादों जोबथेसालियाव जोबनायफोरखौ गहोनो थिनहरजादों खानाफोरखौ नुहोनो थाखाय थिनहरजादों बेनिखायनो एखे रोखोमैनो जोंबो दिनै जों जिहुथु जों फिसा इसोरफोर इसोरा गावनि गिदिर इसोर जेखौ इसोर बादि बानायबाय जोंनि थांखियाबो जोंनि साननाय हनायाबो जोंनि माइन्डसेटआबो बे पृथिबीनि गोमालांनाय जोबस्रांलांनाय लामाजों थांनाय मानसिफोरनि जिउखौ जों बोरै रैखा खालामनो जों इसोरनि रायजोआव लाबोनो जों सोरगोआव जों लांफानो बेखौ जों लानांगोन जोंखौ संख्रि आरो सामजों रुजुदों संख्रिया जेरैबायदि बेखौ नुनो मोना नाथाय बिनि गोहोमखौ जों मोनदाङो जों दिनैहाय सारिगिदिं जोङो इसोरखौ मोनै मानसिफोरनि गेजेराव जों जिउ खांनो गोनां जायो जों साख्रि बाख्रि मावनो गोनां जायो जों खामानि मावनो गोनां जायो जोंनि मोजां गुनफोरनि गेजेरजों जोंनि इसोरनि होनाय आखलफोरखौ जोङो खालामनायनि गेजेरजों जोङो बिसोरनाव जोंनि गोहोमफोरखौ इसोरनि गुनागुनफोरखौ जों मोनदांहोनानै बिसोरनाव थाबहोनानै गोसारहोनानै बिसोरखौ जों इसोरनि रायजोआव लाबोनाया जोंनि नोंनि आंनि दायित्व आं जेराव थायो आं मोनसे हारसाफोरनि स्कुलाव थायो आं बर' मिडियामाव फरायदोंमोन नाथाय रेगुलार माबायाव थांनायावहाय आं हारसाफोरनि गेजेराव दं दा बेवहाय सम सम जोंना स्टाफा दं आरो আমার মাঝে কোনো মুসলিম মানুষ নাই বেলেগ ধর্মের মানুষ নাই এই নার্সারি কেনেকুৱা আমাৰ ইয়াত খ্ৰীষ্টান মানুহ আহি পালে ইলিনা বুঙা জখিন ইংলিছত বুঙা আৰে মালা মুছাৰে শৰ্মা নাই কোনো শৰ্মা নাই নাৰ্সারি এইবিলাক কথা তুমি গীৰ্জাত ক'ব পাৰা টেলিফোন কৰিব পাৰা কিন্তু আমাৰ খ্ৰীষ্টান কৰিব নোৱাৰা নে এসে থাকে মালাবা खोथानि प्रसंगआव रायलायनो गोनां जायो आरो सोंनायफ्राव माखासे आंनि नियमफोरखौ होयो बेयाव बिदि आरो जों जेरैबायदि खालामो जों हारसिं जानो हागौ गोबां मानसियानो गुबुन रोखोमै सोलिग्रा गुबुन रोखोमै थाबायग्रा जानो हागौ अब्लाबो नोंनि केरेक्टारनि गेजेरजों नोंनि रावफोरनि गेजेरजों नोंनि संख्रिखौ जेरै ओंख्रियाव होयोब्ला बियो गोमानानै थायो नुवा नाथाय बेनि बांनायखौ मोनफ्रोमबो ओंख्रिनि आइटेमाव आलु जा मटर जा बबेबा मोनसे फिसा बिलाद जा बेयावबो बार मोनदां थिग बेबायदिनो जों ख्रिस्टानफ्रा जों जानो नांगोन अब्लासो ख्रिस्ट' जिसुनि बे पृथिबीयाव फैनाया नोंथांनि गेजेरजों आंनि गेजेरजों जाफुंसारगोन हामबायसै आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि मेसेजखौ दोननो सानबाय जोबनायाव आरोबाव बर'दिननि मेथाइ रोजाबसाबनो सानबाय आं गोबां सम लाबाय होननानै निमाहा खालामगोन बे मेथाइखौ गोसोआव खननो होबाय थादों ओंखायनो आदा नमेलनि सुजुनाय मेथाइ हाले हाले बयबो हायो